जिला बेंगिरि बर्नाली देखा क'क्राझारनि सिलगारायाव हाथाइसालि न' लुनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। नवरत्नि अनसुंथायाव ग्रीन लिफ एनजिअनि हेफाजाबजों क'क्राझार सदर सहरनि सानजा खोला 18 किल'मिटारसो जानथायाव थानाय सिलगारा हाथाइसालियाव हाथाइसालि न' लुनानै होनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। दिनै बे हाथाइसालि न'नि गाहाय खुन्थियाखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि सिलगारा हाथाइसालिया ओनसोलनि सुबुंफोरनि फाननाय बायनाय फालांगिजों बुंफबनाय। नाथाय बेयाव मोजां हाथाइसालि न' गैयैलाय ग्रीन लिफ एनजिअआ नवरत्नि हेफाजाबजों सिलगारायाव हाथाइसालिनि न' लुफुंनो थाखाय खाबु मोनदों होननानै ग्रीन लिफ एनजिअनि आफादगिरि गणकान्त ब्रह्मआ फोरमायदों। बे हाबाफारिनि सायावनो जिल्ला बेंगिरिजों लोगोसे ग्रीन लिफ एनजिअनि आफादगिरि गणकान्त ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला नवरत्नि DDM रत्न मानिशरामा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै आबुङै मिथिना लानि। এইটো নাবাৰ্ডৰ তৰফৰ পৰা আমাৰ DDMে ভাল পদক্ষেপ এটা লৈছে। এই অঞ্চলত মাৰ্কেট শ্বেড নাছিলে আৰু এই খুব ডাঙৰকৈ আপোনালোকে ইয়াৰে হয়তো আপোনালোক হয় ইয়াতে দেখিছে অঞ্চলটোৰ মাৰ্কেটখন ডাঙৰকৈ হয়। যোৱাকালিও বজাৰৰ দিন আছিলে আৰু এতিয়া মাৰ্কেট শ্বেডখন হ'লে মই ভাবোঁ যে এই অঞ্চলৰ যি ৰাইজ আছে যথেষ্ট উপকৃত হ'ব, যিহেতু বাৰিষাৰ দিনত হওক গৰম দিনত হওক এটা শ্বেল্টাৰ তেওঁলোকে পাব আৰু ডাঙৰ এৰিয়া এটা তেওঁলোকে কৰি আছে। আজি ফাউণ্ডেশ্যন ষ্টোন কৰা হ'ল আৰু মোৰ বিশ্বাস যে অতি শীঘ্ৰে কাৰ্যসূচী যিটো মানে এই প্ৰজেক্টটো আছে অতি শীঘ্ৰে নিৰ্মাণ কাৰ্য সম্পূৰ্ণ হ'ব। গ্ৰীণ লিফ আৰু নাবাৰ্ডৰ বিষয়ে কি ক'ব? গ্ৰীণ লিফে তেখেতসকলক মই জাষ্ট লগ পাইছোঁ, মই বৰ বিশেষ এতিয়ালৈ নাজানো, কিন্তু মোৰ বিশ্বাস যে তেখেতসকলে অঞ্চলৰ উন্নতিৰ কাৰণে কাম কৰি আছে আৰু নাবাৰ্ডে বহুবোৰ প্ৰজেক্টছ লৈ আছে। আমি সময়ে সময়ে তেখেতসকলৰ স্কিমছবিলাক দেখি থাকোঁ বা কেতিয়াবা তেখেতসকলৰ একশ্যন প্লেনবোৰ মুকলি কৰা হয় আৰু সেই মৰ্মে আজিৰো যিটো প্ৰজেক্ট আছে মই ভাবোঁ যে অতি এটা ভাল ষ্টেপ তেওঁলোকে লৈছে আৰু মই ৰাইজকো অলপ আগতে কৈছোঁ যে তেওঁলোকৰ যিখিনি অসুবিধা থাকে আমাক জনাই থ'ব পাৰে, যাতে অন্ততঃ আমি গম পাই থাকোঁ আৰু সেইমতে যেতিয়া সুযোগ পাওঁ আমি তাৰে কি ধৰণে তাৰে মানে এটা সলিউশ্যন ওলাব পাৰি সেইটো আমি চাওঁ। থেংক ইউ। बे सिलगारा ओनसोलावहाय माने बाजारनि जि सेट जेखौ रुराल हाट होननानै बुङो बेखौ गायसननो मोननानै जोङो जथेस्थ' गोजोननाय मोन्दों आरो दिनै बे गायसननाय हाबाफारियाव जोंनिनो DC बायद' फैनानै बेवहाय जि माने लें फाउन्डेसनाव बाहागो लाफैदों जोङो माने जथेस्थ' सुखि। माने बे ओनसोलावहाय माने बाजारा बिराद मोजां जायो जोङो नुगासिनो दं, खिन्थु माबे सान्दुं अखा माने बिराद प्रब्लेम जायो मानसिफ्रा माने ओनसोलाव मैगं फाननाय बिसेसके जेनेबा जोङो महिलाफोरखौ नुगासिनो दङ आरो बाजारजों लोगोसे बे ओनसोलावहाय पेसाबखाना लेट्रिन बिनि फेसिलिटि गैया। जोङो बेखौ नोजोर बोनानै जोङो नाबार्डआवहाय मोनसे प्रप'जाल हरदोंमोन जायखौनाखि माने रुरेल हाट होननानै बुङो। थिग बेखौनो जोङो माने नाबार्डनिफ्राय सेंसन लानानै दिनै बे हाबाफारिखौ बेवहाय माने बेखेवनाय जादों आरो बे माबायावहाय प्रजेक्टआवहाय मार्केट सेटजों लोगोसे 150 स्कुवेर मिटार बिनि मार्केट सेट जागोन। बेजों लोगोसे बेवहाय टयलेट फेसिलिटि, वाटारनि दैनि फेसिलिटि बेफोर गासिबो थाजोबगोन। दासिम जोङो बे रुरेल हाट प्रजेक्टखौ जोङो मोननै जायगायाव लानाय जाबाय। मोनसेखौ जोङो आलांगि, जेरावहाय आलांगि रुरेल हाट बेखौ जोङो अलरेडि माने माबाखांबाय, जोङो लुखांबाय, ओमफ्राय बाव बाजारबो जागासिनो दङ। मोजां मोनदों भेन्डर्सफ्राबो बा जाय गामिनि बै मैगं फानहैग्राफोर बिसोरबो जथेस्थ' खुसि मोनदों। दा बेवहाय जोंहा जथेस्थ' गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामो बे ओनसोलावबो बे जायगानि जि मैगं फानग्राफोर बिसोरो माने जथेस्थ' सुबिदा मोनगोन आरो माने मोजाङै सोलिगोन होननानै आङो आसा खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बिनि अनगायैबो नोंथांमोना बिनि अनगायैबो जोंना दा अनगयिं प्रजेक्टआ जोङो सराइबिल ओनसोलावहाय LEDP लाइभलिहुड माने इन्टारप्राइज डेभेलपमेन्ट प्रग्राम बेयो मासरुमनि सायावहाय मैखुन आबादनि सायावहाय जोङो बे प्रजेक्टआ दाबो रानिं सोलिगासिनो दङ, 1 थारिखसिम सोलिगोन। बेजों लोगोसे नाबार्डनि माने स्पन्सारशिप मोननायावनो जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मोननायावनो जोङो मा होनोमोनलाय मडेल मिलेट प्रजेक्टखौ जोङो मावगासिनो दङ। बे प्रजेक्टआबो अलरेडि लन्च जाबाय। जोङो बेखौ 50 जन 50 जन बेनिफिसियारि लानानै टटेल 20 हेक्टर अर्थात जोङो 150 बिगा हायावहाय जोङो बे खेथिखौ अलरेडि ग्राउन्डिं खालामबाय। आसा खालामो बिनि फिथाइखौबो मोजां मोनगोन आरो जोंनि आबादारिफोरा गोबां मुलाम्फा मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों।